हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान भिडिअनि खौरां लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना हमदां मोनखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै। बेनिनो गिबियाव दङ लोगोफोर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्टजों दिहुनजानाय आरो ली चांद्रामे बिथांनि कनसेप्ट डाइरेक्सन आरो करिय'ग्राफ खालामनाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअआ बावैसो अलरेडि हगारजाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों दिमा खुसिनि साहा बिलाइ। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों मुंदांखा फावखुंग्रि ansumwi बर' आरो रेबेल बाग्लारि बिथांमोनहा। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ जायफोर नोंथांमोना नायथ'वाखै सानजारां एन्टारटेनमेन्ट चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्टआव दं लोगोफोर जायफोर नोंथांमोना बे बोसोरनिनो फावखुंग्रि मिथि नार्जारी आरो करिश्मा बर' लोगोसेनो फावखुंगुर उत्तम बसुमतारी बिथांमोननि फाव खालामनाय राहा मुंनि आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नायथ'वाखैमोन। दायो नोंथांमोनहा एसबि भिडिअ चेनेलाव थांनानै बे सावथुननि पार्ट 7खौ नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि मोननैसो खौराङाबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।